खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 जानुवारि 2025 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन आरो नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। मावनो हानाय खामानिफ्रा मावफुंनो गोब्राब जानो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा दिनै खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजावबो मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो भ थ दिनैनि साना जोबोर मोजां।
गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बयजोंबो अनसायजागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजावबो मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।